गुड मर्निं गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। मरिगाव डिस्ट्रिक्टनि अटलापारा गामियाव सानै आंगनबादियाव खामानि मावनाय सुबुङा राइजोफोरनि पान कार्ड आरो आधार कार्डखौ लानानै गोबां रां खामायगासिनो होननाय रादाब मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सानै सुबुङा भटारजों पान कार्ड आरो आधारखौ लिंक खालामनांगौ होननानै बुथुमो, नाथाय बिथांमोना भटार आरो आधार आरो पान कार्डखौ लानानै बेंकआवसो ल'न बख'नानै जादों होननानै मिथिनाय जादों आरो बिथांमोना 10,000निफ्राय 1 लाखनि गेजेराव ल'न बख'नानै जादों होननानै रादाब मोननाय जादों आरो दायो गामिनि मानसिफोरा बिथांनि सानैनि एगेन्स्टै FIR होबाय होननानै मिथिनाय जादों। क्रिस्टियानो रनाल्ड' बिथाङा वर्ल्डनि नम्बर 1 फुटबल गेलेगिरि आरो बिथाङा दायो मेनचेस्टार क्लाबनिफ्राय सप्तायाव 4,90,00,000निख्रुइबो बांसिन बेथन मोनो होननानै रादाब मोननाय जादों। करिमगन्जआव गंसे ट्राकआव लाबोबाय थानाय हेर'इनखौ पुलिसआ हमनो हायो आरो बे हेर'इनआ गासै 4,50,00,000निख्रुइबो बांसिनमोन। सोरां मन्जु थियेटारखौ दैदेनगिरि चन्द्रकान्त मोसाहारि बिथांनो दिनै बिश्वजित दैमारि बिथाङा 5 लाखनि चेक राननानै होयो। बे सोरां मन्जु थियेटारआ जोंनि बर' हारिनि मोनसे मुंदांखा थियेटार आरो बेयो दिनैसिमहालागै गासै 50 बोसोर जाबाय। दिनै आसामनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया बिथांनि आखायाव बे चेकखौ गथायनानै होयो। बर'नि इन्सपेक्टर समरजित बसुमतारिया सासे लङि दैमायाव गब'नाय सासे सुबुंखौ बासायो। बिथाङा आसामनि त्रिपुरा होननाय ओनसोलावमोन। खोनानो मोननाय बायदिब्ला बे सुबुङा गावखौनो बुथारनानै लानो होननानै बे दैमायाव बारसोमनानै थैनो नाजादोंमोन। 31थि सिनियर वुशु चेम्पियनशिप बादायलायनाया श्रीनगराव जागासिनो दङ आरो बेयाव गासै भारतनिफ्राय 1,500 गेलेगिरिफोरा बाहागो लागासिनो दङ आरो बेयाव जोंनि बर'नि फिसा बिथां अल्पना बर' बिथाङा सिलभार मेडेल देरहानो हाबाय होननानै रादाब मोननाय जादों। गसाइगाव रेलवे ट्रेकनि श्रीराम स्टेशननि खाथियाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों आरो बे सुबुङा बोरै आरो माब्रैहाय थैनानै दङ दासिमबो रादाब मोननाय जायाखै। भारतनि PM मदि बिथाङा मैयानि मरबी दालां गोग्लैनानै मानसि सुबुंफोर जोखोम जानायखौ हस्पिटालाव दिनै थांनानै नायगिदिंहैयो आरो बिथाङा बे जाथायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दिल्लीनि फुटवेयार फेक्टरियाव एबा जुता सेन्देल बानायग्रा फेक्टरियाव दिनै अर खामो आरो बे अर खामनाय जाथायाव सानै सुबुङा जिउ गोमायो। थांनाय 4 दाननि गेजेराव गासै 6,997 ड्राग्स फालांगि खालामग्राफोरखौ पान्जाबाव पुलिसआ हमनो हादों होननानै रादाब मोननाय जादों आरो बेयाव गासै 4.49 कौटिनि ड्राग्सफोरखौ हमनो हादोंमोन होननानै रादाब मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव विलेज हेड एबा गावबुरा आरो बिथांनि हिनजाव आरो बिनि बिमाखौ मोनाव सासे सुबुङा गावथारनानै गालाङो होननानै रादाब मोननाय जादों आरो बेखौ सोर खालामदों, मानो खालामदों दासिमबो रादाब मोननाय जायाखै होनना मिथिनाय जादों। US आरो साउथ करिया बिसोर मोननै हादोरा लोगो नांनानै ट्रेनिं लागासिनो दङ आरो बे ट्रेनिं लानायनि गेजेरजोंनो बिथांमोना नर्थ करियाखौ फेजेननो हास्थायदों आरो नर्थ करिया किम जं उनआ बे ट्रेनिंखौ बन्द खालामनांगौ होननानै रादाब मोननाय जादों। तामिलनाडुआव गोबां अखा हागोन आरो बारहुंखाफोर हागोन होननानै बोथोर बिगियानआ बुंदों। बेनि थाखाय तामिलनाडुआव गासै 8 डिस्ट्रिक्टफोराव स्कुलफोरखौ बन्द फोसावबाय होननानै रादाब मोननाय जादों। दिल्लीनि एयारपर्टआव सासे फरेनार सुबुङा ट्रली बेगआव
हेर'इन लाबोनायखौ पुलिसा हमनो हायो आरो बे हेर'इनआ गासै 70 कौटिनिमोन आरो बिथांखौ दायो एरेस्ट खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। आगारतलायाव बिजेपिनि सापर्टार आरो कंग्रेसनि मावथि हान्जाफोरजों नांलायनाय जायो होननानै रादाब मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला रुंसारि इन्दिरा गान्धीनि डेथ एनिभार्सारिनि मुङाव बिथांमोना आगारतलायाव गैजायै नखरफोरनि थाखाय जानाय लोंनाय जगायदोंमोन। बेयावनो बिजेपिनि सापर्टारफोराबो फैनानै बिथांमोनखौ गाग्लोबो आरो बे गाग्लोबनायाव कंग्रेसनि गासै 9 सुबुंफोरा जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। वेस्ट बेंगलाव सासे आइजोआ मोनसे दुखाननिफ्राय चकलेट थेमाखौ खावदोंमोन आरो बे खावनाया सीसीटीवीआव रेकर्ड जानानै बे भिडिअ'खौ नुनायनि उनाव बे आइजोआ गावखौनो खावनायनि बे भिडिअ'खौ नुनानै गावखौनो बुथारनानै लादों होननानै रादाब मोननाय जादों। केरालायाव सासे आइजोआ गावनि बयफ्रेन्डखौ पयजन होनानै बुथारदोंमोन आरो उनाव गावखौबो बुथारनो नाजादोंमोन, नाथाय सुबुंफोरा बिथांखौ बासायनो हायो। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोदों बाक्सा जिल्ला मेकघाट सुर्कुसिझारनि प्रिन्सि बसुमतारिया। थाइलेन्ड हादोरनि पाट्टाया नोगोराव खुंजानाय इन्डियाज इन्टारनेशनेल गुड फेस्ट सिजन 4 मोसानाय बादायलायनायाव प्रिन्सि बसुमतारिया ब्रन्जनि बान्थाखौ मोनदों। मध्य प्रदेशआव गासै 40 पिस्तल आरो 36 मेगजिनफोर मोननो हादों गंसे गारिनिफ्राय आरो दायो बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। बिक्रम दैमारी बिथाङा आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारी आरो मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां सानैनि बागै गोरायै बुंथिदों। बर' बिजोंनि फरायसालियाव बर' बिजोंनि फोरोंगिरिनि पस्ट मानो गैया होननानै बिथाङा गोरायै बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बिस्वजित दैमारी सार, नोंथाङा दिनै मा बुंगोन स्पिकार जानानै? दुलाराय आसामनि स्पिकार, बर' जातिनि स्पिकार ना साननानै ला। मा बुंगोन दिनै? बे स्कुलफोराव पस्ट ओंखारनाय बे SIU जानाय रेगुलार एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय, नाथाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन, आं नोंथांमोननो लेखा होगोन, बेयाव बर'नि मोनसेबो पस्ट गैया। नाथाय बर' स्कुल बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट गैया? जोंनि बर' स्कुलफोरा, जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? मोनसेबो पस्ट गैया, बेयाव मोनसेबो पस्ट गैया। दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै बुंगोन? ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौबो खोबथेना दोननोसै नामा? नाथाय आं सानै व्यक्तिनि खोथाखौ बुंगोन। नाम्बार 1 मानगोनां इउजि ब्रह्म, मानगोनां बिस्वजित दैमारी स्पिकार। दुलाराय आसामाव बर'फोर दङ, नोंथांमोना मिथिगौ। बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। अब्ला दिनै मोनसेबो बर' पस्ट गैयैयाव नोंथांमोन सानैया मा बुंगोन? एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो जायफोरनि लिडार बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो। मा बुंगोन बिनि थाखाय? दिनै बर'नि स्कुलफोरा, बर' स्टुडेन्टफोरा, बर'नि बिजोङा मा जागोन? आं बेखौ दिनै बुंगासिनो दङ, फनबो खालामगासिनो दङ आरो जेबो एन्सार गैया। मा खालामगोन? दिनैनि रादाबा एसेनोसै। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।